हेलौ लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो आंनि बे मोनसे गोदान भिडिअआव फिन खनसे बरायहरनाय थाबाय। जोंनि बर' हारिनि फंबाय आरो बिनानावमोन जाय बिथांमोनहा डिफेन्स साख्रिखौ मोजां मोनो। दानि जानो गोनां आसाम पुलिसनि ABUB कमान्ड'नि थाखाय जाय बिथांमोनहा प्रेक्टिस खालामगासिनो दङ, नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायलांबाय था। एसेबाबो मदद मोनगोन, एसेबाबो हेल्पफुल जागोन दे लोगोफोर। आङो नोंथांमोननि थाखाय बेबायदिनो खारनाय बारनायनि मोजां भिडिअ लाबोबाय थागोन दे लोगोफोर। दिनै जों खारनाया सप्ता खननै जाबाय लोगोफोर। दिनै जोंना सप्ता खनसेयाव ट्रायल जायोमोन नालाय, दाख्लि खनसे जानानै थांखांबाय आरो नै जों दिनै ट्रायल खनसे होबावबाय। दानिफ्रायनो नोंथांमोनहाबो प्रेक्टिसखौ रेगुलार होबाय थाखादो दे लोगोफोर। दानिफ्रायनो मोजाङैनो गोसो होनानै हो। बे बाराव गल्डेन चान्स लोगोफोर, सनानि खाबु दे। ओरैनो थांहोनो नाङा लोगोफोर। ओरैनोबा जों बर'फोरा साख्रिखौनो बिराद खम मोनलाङो बोसोरफ्रोमबो लोगोफोर। बेनि थाखायनो मोजाङै गोसो होनानै नाजादो एबार। दा भिडिअआव नुबाय थानायानो जादों नर्मेल स्ट्रेचिं दे लोगोफोर। खारनायनि सिगां बेबायदिनो एसे खालामग्रोनानै लाग्रोनांगौ दे। फैग्रोमोना सिखारग्रोमोना जोङो फोथाराव फैनानै बेबायदिनो खनसेनो खारनो नाङा दे लोगोफोर। बेबायदि स्ट्रेचिं खालामग्रोनांगौ आरो वार्म आप खालामग्रोनांगौ। देहाखौ गुदुं खालामनानै लाग्रोनांगौ दे लोगोफोर। बेनि उनावसो खारनांगौ, नङाबा इन्जुरि जायो, आथिं सानाय जायो, मोदोम सानाय जायो, रोदा सानाय जायो। अके लोगोफोर, नोंथाङा भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नोंथाङा चेनेलाव गोदानबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम, कमेन्ट खालाम। भिडिअआ एसे गोलाव जागोन दे लोगोफोर, होनबाबो नायलांदो नोंथांमोनहा। दा भिडिअआव नुबाय थानाया स्ट्रेचिं दे लोगोफोर। स्ट्रेचिंआ जोबसिगोन, नै बारा गोबाव गैला। स्ट्रेचिं जोबखांनायनि उनाव वार्म आप खालामनाय नुगोन नोंथांमोनहा। बारा गोबाव गैला, नै नुसिगोन। बे स्ट्रेचिंआनो जादों जायहा उदै खंख्ला सायो बेबायदि खालामनांगौ दे लोगोफोर। उदै खंख्ला सानाय गोनांफ्रा खारनायाव। एक्सारसाइज एबा स्ट्रेचिं जेखुनु जाया मानो, गाहायनिफ्राय गोजौसिम नङाबा गोजौनिफ्राय गाहायसिम खालामनांगौ दे लोगोफोर। स्पिड बारायहोनो थाखाय नै बेबायदिनो आखाइ सिबनांगौ दे लोगोफोर।
हेन्ड स्विं खालामनांगौ। बेबायदि खालामबाय थायोबा खारनाया इजि जायो। जेब्ला खारजेननोसै अब्ला नोंथाङा स्टार्ट लाइनआव थानानै हां गोलाव लानानै खमसे खम खननै एबा खनथाम लानानै हगारनांगौ दे लोगोफोर। नर्मेल स्ट्रेचिंआ जोबथ'बाय। दानिया वार्म आप जासिगोन लोगोफोर। वार्म आप माबायदि वार्म आप जायो खारनायनि सिगां नायदो। वार्म आपआ जाथ'बाय लोगोफोर। दानिया जोङो खारनो थाखाय वार्कआउट खालामनो थाखाय फुल रेडि लोगोफोर। नै जोंना सारा फोथार सुनो नागिरदों। खनसे राउन्डआव बेसेबां मिटार दं सुनो नागिरदों।
खनसे गिदिंगासेयाव 350 दं दे लोगोफोर फोथारा, होमबाबो जोङो 330ल' लागोन दे, मानोना जोङो खना खनाखौ गारबोनाय जायोना लोगोफोर। अके लोगोफोर, बिदिबा दिनैनि प्रेक्टिसखौ स्टार्ट खालामनोसै दे लोगोफोर। स्टार्ट। सरि दे लोगोफोर मिनिनायनि थाखाय, मानोना स्कुटिया खारख'नो हाया जानायखाय मिनिफ्लांदों दे लोगोफोर। बेबायदि मिनिफ्लांबाय थादों। सासे लोगोआथ' बै फंबाया मिनिनानैनो खारनो नागिराखिसैमोन, थाबायसोमोन। ओमफ्राय आं बुंनानैसो खारफिनदों दे लोगोफोर। एडजास्ट खालामदो।
आङो खनबाल' खारनानै थादोंदि लोगोफोर। बे फंबायमोनखौ बांद्राय हाख'वा नुनायखाय आङो खाराखिसै। आं खारजोबनाय मोनबालाय 11फोरजों हागौमोन दे लोगोफोर। 11जोंनो हायै आङो। हाबथायाबा हाबावगौमोन ना बैयाव।